कल्याणपुर विधानसभा आसुकथायनि बिसिङाव खबजाक तैसा रांसा कामिंनि लुकुरक बीजेपी पार्टी याखारै तिप्रा मथानि बानारम फाइका 42 नुखंनि 142 भोटार फाइका तिप्रा मथाओ बरंनो लामसगैना खा टीटी एडीसी हापांनि सारि फांयाकसु आदं डेपुटी सीएम अनमेश देबबर्मा ताई हेल्थ डिपार्टमेंट नि ईएम कमल कलयनो खबै ताई तिप्रा मथानि गोबांमा जुदा जुदा आदं संबो फाइमानजाखा अजयनिं प्रोग्राम बो आबोनो अंखा तिप्रा सारनि नाहारमुं थानसा फाइनाय 2023 नि सालमारिओ बाहायकै तिप्रा मथारक थानसा खायै तिप्रा सारक सिमिं बाहायकै थानसा अंगै तिप्रा सारकनि मानथाय सकथायनो तबैमानानि बागै आबोनो नाहालायमुं ताबुक तिप्रा सारकनि कामिं जतो आमसायोनो पियाबा बीजेपी पार्टी खाई तंफ्रु बर मुंसा बीजेपी नि यागो मुंसा सेबसाबमाया तिप्रा सारो पियाबा बरनि आरो कल्याणपुर विधानसभा आसुकथायनि एमएलए पिनाकी दास बरनि पिनाकी दास नि बिसिंतिफानो बर मुंसा सेबसाबमाया अंगै तमनि कक्तमा आबुनो तैनो बरक ताबो मुंसा सेबसाबमायानि बागै बरक बीजेपी पार्टी याखारै बरक तिप्रा मथानि बानारमखा 42 नुखंनि ताई 142 भोटार फाइपाइखा बरक तिप्रा मथाओ नायतंदि चयाखारै चिनि कक्तमनि बिसिंतै अमांफ्लिनो आं सिनि मेडियायावनो अनेक हामबाय मारो पक्षना जरा बाय आं बिगत जों सिबिएम सरकार थाइथामफ्रावबो जों चिन्तिफ्रासानि कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रासा बांसिनानो कुनु लामा उद्योग मायनि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिबर्तन न चिन्तिफ्रासा बुंबार रंनि बागै इनको अबो चिन परिबर्तन नुक देनि बागै आं तिनि मो तिप्रामा साबु बागारानि नेतृत्वे बुबागारान जे नायकल माबाय आं ओ जागा मतिफ्रा मथाव बानार मारो बीजेपी नि नंबो ako bo poto dong आं बीजेपी नि मेम्बार शान्तिनगर जीपी खय आदि ब्लक नि बिसिं खबजात दं नै दिन बुंखा आं जगत किशोर देव पंचायत नि 42 फैमिली बरक बीजेपी यागारै तिनि तिप्रा मथाव फाइका एवं 142 भोटार बरक बे फाइजाक अलाम सकमानि पान्दाव जों दिनै उपस्थित दङ जोंनि बरम गोनां ईएम कमल कलय एवं जोंनि टीडब्ल्यूएफ नि स्टेट लीडर मनिहार देबबर्मा एवं अरो बीजेपी नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो तिप्रा मथाव हाबजाक गोबांमा अरो 142 भोटार्स तिनि फाइका फाइ निश्चय कल्याणपुर विधानसभा केंद्र तिप्रा मथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमुई दङ होननि जों वानसुबि मान हामबाय।